प्रमद बर' सारनि नैबे पस्टनि थाखाय आं बारा गोबाव खालामा दे भिडिअखौ आं डाइरेक्ट नोंथांमोनजों फोरमायनोल' नैबेखौहाय नोंथांमोननि थाखाय रन्जन दैमारि सारखौहाय प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया थारैनो पार्डन खालामनो हामारगोन ना हामारा जेनेरेल एमनेस्टिनि थ्रुयैहाय वाट्सएपनि एआइआ बिनि सायाव मा बुङो सार्च खालामनि र' नायबानो जाबाय नोंथांमोनाबो केन प्रेसिडेन्ट अफ इन्डिया pardon give general amnesty to Ranjan Daimari Yes, the President of India has the power to grant general amnesty to Ranjan Daimari, but it would require certain procedures to be followed. Preventing recommendation by the government, the central government or the state government, as the case may be, would need to recommend amnesty to the president. Central government निफ्राय नङाबा state government निफ्राय president निसिम नैबे recommendation माने खावलायनाया थांनांगोन थारैनो अब्ला जोंना पावाराव दङ प्रमद बर' साराबो आरो स्टेटआवबो बिजेपियानो दङ लोगो हेमन्त बिश्व शर्मा सेन्ट्रेलावबो दङ अमित शाहमोन मदिमोन हम मिनिस्टारनिफ्राय लानानै प्राइम मिनिस्टार जायखौ जों भट होनो होबाय थाबाय गोसो जायोब्ला थारैनो हायो 15 आगस्टआव फैगासिनो दं थारैनो जोंनि लिडारफ्रा रायलायगोन ना रायलायाखै नाम्बार 2 लिरबावदों मार्सि पिटिशन दैमारि on his representatives would need to file a mercy petition with the president starting grounds for seeking amnesty लिरनाय दं नै गोलावै 3 नाम्बारावबो दं consideration by the president would consider the petition taking into account the circumstances of the case the gravity of the offense and other relevant factors 4 नाम्बारावबो लिरदों advice of the council of ministers the president would need to seek the advice of the council of ministers headed by the prime minister before making a decision इजियैनो जुदि गोसो जायोब्ला बख'नो हायो गासिबो मिलायजोबोब्ला थ' जोंनि लिडारफ्रा सावरायमारगोन ना सावरायमाराखै बे जाहैबाय होखानायानो दंमोन मानगोनां जोंहा बिटिसि बा बिटिआरनि हेड प्रमद बर' सारा बुंदोंमोन इलेक्सन जोबनाय लोगो लोगो लकसभा रन्जन दैमारिखौ बख'नो बोरैहाय माबोरै बख'नो लिरना होखादोंमोन नै नोंथांमोनहा फरायनो हागोन सावरायगोन इलेक्सन जोबनानैथ' बहुद गोबाव जाबाय सरखारबो दाखांजोबबावबाय थारैनो सावरायमारदोंना रायलायमारदोंना बख'नो जामिनाव बख'नो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनै 15 आगस्टआव जों खोनानो मोनो मिथिनो मोनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया एमनेस्टि जेनेरेल एमनेस्टि होनो हायो पार्डन खालामनो हायो निमाहा होनो हायो दायफोरखौ सोर साबैसे लिडारा सारनि थाखाय निस्सय नांदों रियेल लिडार जों मोनगोन ना मोनाखै बर'फ्रा अननानै कमेन्ट खालाम टेग खालाम लिडारफोरनाव